हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर वाइटि स्टुडिअ मोनसे आपडेट फैना दंफैयो। बेयो जोबोद गोबाव जाबाय। बयनावबो बे आपडेटा थाङाखैमोन बे फिचार्सआ। दा बयनावबो थांजोब्बाय आरो जुदि नोंथांनाव बे फिचार्सआ थाङाखै गैया अब्ला आं बिनि सोमोन्दै आं भिडिअनि इन्डिंआव आं खिन्थागोन बे फिचार्सखौ नोंथाङा बोरै मोननो हागोन। आं वाइटि स्टुडिअनि दारै दिनै नोंथांमोननो खिन्थागोन जे माबोरैहाय गावनि चेनेल आर्टखौ बोरैहाय लागायनांगौ एड खालामनांगौ बोरैहाय एडिट खालामनांगौ गावनि चेनेलाव एबा सेक्सन बोरै एडिट खालामनांगौ आरो प्रफाइल पिक्चारखौ बोरै वाइटि स्टुडिअनि गेजेरजों नोंथाङा गासिबो खालामजोबनो हायो। प्रफाइल पिक्चारखौबो नोंथाङा बेयावनो एड खालामनो हायो जिथु नोंथांनि चेनेल लग' बिनिफ्राय आरो मेन खोथाया बेनो गोबांनो कमेन्ट खालामहरदोंमोन आंनि हेन्डेलनि नामखौ आं गोसोबायदि दोननो हायाखै कड नाम्बार ओरै गोलाव जादों होननानै। बेयावबो नोंथाङा वाइटि स्टुडिअनि दारै नोंथाङा बेखौबो गासैखौबो खालामजोबनो हायो जेरै इउटुब एप्लिकेसनाव नोंथाङा खालामनो हायो। अके अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ खालामनो थाखाय नैबे नोंथांनि लग'आव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनगोन इडिट चेनेल प्रफाइल। अके बे इडिट चेनेल प्रफाइलाव क्लिक खालामब्लानो नोंथाङा बेफोरबायदि ओंखारफैगोन। अके बेयाव नोंथाङा दा बेयाव आंनि बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलनि आर्ट दं बियो बे चेनेलनि आर्ट नोंथाङा बिनिफ्राय नोंथाङा गोसोबायदि नैबेयाव केमेरायाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव स'स फ्रम योर फट'सआव क्लिक खालामनानै नोंथाङा बे चेनेल आर्टखौ एड खालामनो हायो आरो नैबे केमेरायाव क्लिक खालामनानै बेयाव प्रफाइलनि जिथु लग' बे लग'खौ नोंथाङा बेयाव दोननो हायो प्रफाइलनि लग'खौ। ओमफ्राय चेनेलनि नामखौबो बे पेन्सिल मार्कआव क्लिक खालामनानै चेनेलनि नामखौबो चेन्ज खालामनो हायो। ओमफ्राय हेन्डेलखौबो नोंथाङा बेयावनो चेन्ज खालामनो हायो। बेखौ हेन्डेलखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन बे पेन्सिलनि मार्कआव क्लिक खालामनानै जेनेबा हमनानै ला बेयाव बायदि बायदि बे बड' एसटि आंनि हेन्डेल बियो ओमफ्राय बेयाव बायदि बायदि रोखोमनि बेफोरबायदि कड थालाबायो नङा होमबा। दा बेखौ जोङो बोरैहाय चेन्ज खालामगोन बेखौ मा खालामनांगौ नोंथाङा बेयाव टाच खालामनानै बेखौ बे क'डखौ रिमुभ खालामनानै नोंथाङा गोसोबायदि दोननानै लानो हायो आरोखि। बेफोरबायदि नोंथाङा गोसोबायदि दोननानै बेखौ सेभ खालामनानै लानो हायो। थिग बेफोरबायदिनो दा नोंथाङा मा खालामनांगोन एबाउट सेक्सनाव क्लिक खालामनानै एबाउट सेक्सनखौबो नोंथाङा बेयावनो गासिखौबो कारेक्सन खालामजोबनो हायो वाइटि स्टुडिअ एप्लिकेसननि गेजेरावनो। बिनि फिसा भिडिअ नोंथांनाव बे फिचाराव थांनो हायाखै आरो थाङाखैबा नोंथाङा मा खालामनांगोन प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा खनसे आपडेट खालामनानै ला आरो बेबायदि सेटिंखौ नोंथाङा मोननो हागोन आरोखि। नोंथांनि जिथु नैबेयाव दंना सेटिं एडिट चेनेल प्रफाइल नैबेयाव सेटिंनि गोजौआव बेयावनो क्लिक खालामनानै नोंथाङा गोसोबायदि खालामनो लानो हायो आरो। अके लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै हो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय टेक केयार।